थाबाय आरो नोंथांमोननिसिम मोनसे सोंथि नोंथांमोना आं मोसानो फैनायखौ मोजां मोनदों ना मोनाखै बिदिब्ला रावबो आंनो बान्थाखौनो होया माथो आदा फैलायाबो बान्था मोनबाय आदा मिलनाबो बान्था मोनबाय आंखौल' नायल' जाल' रावबो बान्थाखौनो होआ दिनै लन्थिबारि गामियाव गान्दा क्लाबनि दैदेननायाव स्पेसियेलि आदा फैलाखौ आङो साबायखर बावनांगोन बिथांनि थाखायनो आं नोंथांमोनजों रंजानो थाखाय खाबु मोनदों आरो लोगोसे मोनसे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय आंनि वान अफ द फेभरेट सिंगार आब' मेनकाखौ आं दिनै रियेलाव नुफेरबाय बिनि थाखाय आं दिनै जोबोर गोजोननाय मोनदों आरो लोगोसे नोंथांमोना इसिबां लोब लोब फैदों बिनि थाखाय साबायखर दे बयनिसिमबो नोंथांमोना जय मोसाफानांगौ मोसाफागोन दा दायो दसे थानानै जों मोसागोन नोंथांमोनाबो बैसागु बोथोराव बिब्दिनो रंजाबानो जाबाय ना मा बुङो आरो खेबसेबाव सोंबावनोसै आं जेराव थाङो बेवहायनो सोंगासिनो नोंथांमोना आंनि साउथ फिल्मनि एक्टरखौ नायबायना आरो आदा फैलाजों गानायखौलाय थांखु थेमाखौ नायदों दा माबोरै मोनखो साबायखर जों दायो बयबो रंजानांगौ दे रावबो न'आव थांथ'नो मोना साबायखर